गास दैमायाव बेरायनो थांनो नागिरदों जों नै दा नायलांबाय था दिनै अखा हानायखाय थाबाय बेरायनो थांनो नागिरदों गाइस नायलांबाय थाबानो जाबाय देखायलांगासिनो गगामुगनि सुबुनस्रि होननाय दै थांगासिनो आरोना जों दायो नै थाबायनो दैया देरदों गाइस दिनै बिराद गिदिर आरोना दैयाबो थांगासिनो जों नै दा ओरैबादि गिदिर देरदों आरोना दैया नै माने अखाया सानसे हागारदों ओमफ्राय जायगाफ्राथ' प्लेसआथ' ओरैबादि मोजांखा ना नै नावा ओमफ्राय जों बैयाव थायो आरोना बै बिल्डिंआव थायो जों नै दा ओमफ्राय जोंनि ओरैजायनो बैबो गंसे बिल्डिंआ नै ना सारगासिनो नै आदैमोना